गोहोम बहा थांनो मा नांगौ ब्रा बा खोन्थालायाबो आरो होद सिन्था हैनो नागिरदों आंहा गोहोमहाय फंसे खोथासो बुंगौमोन आङो मा खोथा थाब बुं दे ओरैनोबा आदाया आंखौ सिख्लाफोरजों रायज्लायनो होआ दा आदाजोंबा आंहासो रायज्लायगोन नोंनि लोंदा लरग'खौनो गिबाय नै बाराबा बें होननानै दबदन जागोनमोनलै आंजों जानला मोनला दा बुंखा आंनि आदाखौ जाबाय दे जाबाय बारा रागा जोंनांला मा आंनि आदाखौ मानो बिदि बुंनांगौलै रागा जोंग्रा आं बाराखौबोथाय न' मेथाइ जानोबा हर गोहोम आंदि नोंखौ गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोनो नाथाय नों आंखौ मानो सैया सैया खालामो गोहोम Ada, aku coba kis kalamnya sebar awalnya. Coba aku kis kalamnya sebar dong. Bro, salah siman bisa kau. Ada, coba siman salunga. Salah begitu kan benar gelang. Kau benar dong. Coba aku senang begitu. Wah, cakap, cakap. Wah, gom. Mari salah nulis simbai. Macam kau bilang begitu ya? Angin jangan aku, nunggu rumah masih mana orang lain. Ni bina nong, mesti mau jangan aku kasih baca dong. Mana ni mana? Angin jangan nunggu aku kasih baca pun. Oi kau, kau. Ni bisa. Mau sini bisa. Hut, tunggu.